खाथियावनो गामिनियाव बेवाइ सम्राटनाव। सानबेसे गायखो बेनावहाय? बेनाव सानबा जाबाय दिनैजों फुरा। सान्दुङा नाङाखै? सान्दुं नांबाबो दोमैलुलु जाबाय। एखमबा सान्दुं गोसाबा सायख्लुम खाथि नालाय सायख्लुमाव जिरायहैबाय आरो एसे दसे। हाजिरा बेसेबां? हाजिरायालाय 300 होदों बेवाइया। 300 होदों औ। ओमफ्राय गामियावलाय जों 250नि गायो आरो गावजों गाव नालाय। दिनै जांख्रानि मा जाहोदों? दिनै जांख्रानि बेवाइया माबा लाबोदों। मोजां मोजां जाहोथारदोंहाय। दिनै जोबसिगोन ना बेनावहाय? दिनै जोबसिगोन औ। आरो मानसिफोरनाव गायबावगोन? गायगोन लेंहरला बायदों। न'आव गायखांबाय ना न'आव न'आवहाय जोंहा गायथ'वा। दानो गायथ'वा? ओहो। दैबाना जायाखै? दैबानाया दाखालि आगोलाव जाखांबाय एसे। ओमफ्राय दालाय अखा गैया नालाय जाथ'वाखै आरो। साबेसे गायदों नोंसोर दिनै माइ आबादाव? जोङो बेयावहाय 6 जन दङ। मालिकजों 7 जन। औ। गायनो मोजां दुब्लिया? गायनो मोजां औ, ट्रेक्टरजों हालेवनाय नालाय। मा माइ गायदों नोंसोर? बेयावहाय माबा रनजित, जोसा ओमफ्राय माइब्रा। न'आवहायनो गायो बेवाइया खामला लानानै। बोथोरा जखन जाबायब्ला दैज्लां बोथोर, हायाबो एसे दङ, आदि होस्लायस्लाय न'आवनो बेबायदिनो आङो 10-12 बिगासो गायो आरो। आगोलाव साख्रि थानाय समाव मावनाय जायाखैमोन। हा हुफोरनि सिमाफ्रा थिग गैलामोन, गोदाव सोराव जाजोब्बायमोन। दा बेफोरखौ एसे आङो थि खालामबाय आरो गायनाय फुनायजों एसेबो मोजां मोनजायो, बेनो आरो। दिनै जोबगोन नामा माइ गायनाया? दिनैहाय न'खिनियाव जोंहा जायखौ दायथ' न'आव गायनो हागोन बादि बे दिनैनो जोबगोन। आरो गोबां दंबावो, बिदिनो 12-13 बिगासो दंबावो, आदि होनाय जादों आरो बेखौ। मा गामियाव माइ गायफेरदों दा? बियो आंनि गुबै गामिया जाबाय सिंझरा पन्द्रगाव प्रथम खन्द होननानै बुङो आरो बेखौ। आंथ' दा बासबारियाव स्टाब्लिस जाबाय, बेनिफ्राय 1 किल'मिटार खाथियावहाय। खाथिनिफ्राय फैनानै बेहायनो मावफैनायनि सुबिदा दं आरो। गोबां सान्दुं गोसा थेवब्लाबो गायदों माइ। सान्दुं, खिन्थु सान्दुंब्लाबो दिना एसेबां माने गाज्रि नङा, बार एसे दङ आरो। दिनै गायखांसिगोन? दिनै गायखांगोन आरो।